everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channelआव बयखौबो बरायबाय। लोगोसे नोंथांमोना गोदानब्ला आंनि YouTubeआव लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। गामिनि भिडिअ आरोना नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो नामा होनो। बड' बिदिबा थालिर बागानखौनो नायग्रोनोसै। नै थालिरा थुंगिबायानो नैथ' ओंखारबायानो नैलाय बरियासाय थालिर बागाना नै। दानिया जोंना गामिनियाहाय नै ओरै लाइन लाइन गायजोबदो आरोना थालिरखौ फुरा थालिर गोजा ओरैहाय ओरै बिराद बुरजा आरोना गायजोबदो। लोगोसे नै माबायाव गाहायाव मा गायदों थागुना ना थागुना गोदैया बेखौ गायदो आरोना। ओमफ्राय आरो नै थास' दुदालिबो गायहोलांदों बेहायनो सिं ओमफ्राय नै इन्दि बिफांबो दङ। एम्फौबो फियो नालाय गाइस मेन एकदम नै सोरगिदिं थालिर गोजा आरो भिउआ नै थालिर बिफां गोजा आरोना। ना सोना जानाय जोंनि फुख्रि आरोना सारगासिनो नै माने आइमोननि आरोना आदामोननि जाहैबाय नै फुख्रिया नै बेनिफ्रायनो स्टार्ट सारगासिनो नै ओरै थांसिगोन आरोना। बैहाय ना नेयो हरावहाय ना माबागासिनो ना सेनार बारलि मोनो बेवहाय सिया सिंगि मागुर गासैबो मोनो आरोना। फुख्रिया नैथिंबो दङ आरोना नै ओरै हाग्रा जानानै दं जोंनि दाबो दङ मोननै खोलोब रोखोम जाबाय आरो गेजेराव लामा ओमफ्राय बैहायबो दङ अर सायगासिनो ना जायो नैहाय दोनदों आरोना ना सेरनो नेग्रा ना केब बर' ना दोननायालाय नै फुख्रि साना नेनायाव जालायसिगोन बिसोरो ओइ मुस्रि सानायाव दोनदो आरो नाखौ ना। जोंना आदानि मोनासेयावसो थिखांनाय जाबाय गाइस नै माइ गायदो आरोना बर' माइ ना मा होनोथाय नै खिनि 4 बिगा गायदो आरोना। माथो एथ' गोया जायाखै मोजां जादों दासो फार्स्ट एबारनिफ्राय गायदों आरोना। लागै आरोना मानास सेरफाङाव सलार दं नैहाय नैनिफ्रायनो दैखौ होयो आरोना माइ गायनायनिफ्रायनो। फुख्रिया सारनानै जाखांबाय बेनो जाबाय मानास बेनो हाग्राया नैनो आरो बाथ्रा बेहाय सलार बिदिनो दै होनाय जायो आरोना नै 4 बिगा गायजेनदो एबार फार्स्ट टाइम गायदो आरोना। खोथिया थिगैनो गायनाय जायासै नै खोथियाबो गायदोंमोन दुन्दिया फोना दोनदो बेहाय दुन्दिया। दा मानासाव हाजिरा लासावदो आङो भिडिअ बानायनोसै जागाय जेननोसै नै निउलि माखाया बिराद गोबाव जाबाय निउलि माखाखौ सिगांनिफ्राय नाहरदो दे नाहरसै महरफोरा इलाय माने दे तुहिना नायनो फैदो मालिक नालाय इयो नै बिसोर खेथिया ग्रोम ग्रोम मानास सेरफाङाव ना मा होनदो नैहाय दुन्दिया फुगासिनो दं दुन्दिया फुगाफोरा फाननो नै दुन्दिया खिनिया दुन्दिया गोजा ना इखिनि लागे ओइखिनि आरो माइ सलार सिस्टेम माइ गायो नै बिगासेयाव 25 मन जायोनो एबार फार्स्ट टाइम गायग्रोदो ओमफ्राय फैगौआव एकदम मोजां जाथारबाथाय एकदमबारे गायगोन आरोना फुरा हलसेल। सलारा 50,000नि सलार दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों।